ए गाइस जों दायो हाग्राबारि ओरैबायदि आरोना केबो मानसि बिसोरो सोरबा सासे गोलैदों आरो दे बानाय दे सापर्ट खालामनो मानो बिदिनो सासेया खाव थं थं हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे फिसा चेनेलावहाय लोगोसे आंनि भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। बेनिफ्राय जोङो नैबे जायगायाव दाखालिनिफ्रायनो फैनो होननानै सोलाबनाय जायाखैमोन आरो ओमफ्रायो दिनै फैथारबाय। ओमफ्रायावनो आंनि मोनसे फिसा ब्लग लालांनोसै नोंसोरजोंबो लोगोसे नोंसोरनोबो शेयार खालामलांनोसै होननानैहाय जानला मानलाबो खालामनाय जाबाय आरोना भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना मोजां मोना जिखुनु जाया नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट होनानै गालांदो मोजां मोनाबा जेबो होनला आङो जिखुनु जाया आङो फिसा ब्लग लालांसै आरो ओरैनो जाब्बा जुब्बाबाबो ब्लग लालांनो नाजादों आङो थ' लोगोफोर बेखौनो शेयार खालामनो होननानै बानायनाय जादोंमोन नायलांथार लोगोफोर सापर्ट खालामनो मानो बिदिनो सासेया खाव थं थं दे बानाय दे ए गाइस जों दायो हाग्राबारि ओरैबायदि आरोना केबो मानसि बिसोरो सोरबा सासे गोलैदों आरो ओमफ्राय जोङो ओरै सानजा साइडखैजाय दङ आंखौ नुलानो केमेरामेना र' दोनथ'लायनो बे भिडिअखौ जोङो बैहाय लायनोसै प्रजेक्टखौ कसब बादाम जों दायो खारगासिनो ओइ दहायनोथ' नायदो नै बिथांमोन इनि गाखोनायखौ नुसिगोन आरो ओइ जों दोदोलाय नायदो जोंखौ औवा गाखोलांबाय आरो दा लोगोफोरनि जोब्बाय ओमफ्राय थांनोसै बिबारखौ गालांबा ओरैबायदि बार फुनानै दंखायो ओमफ्राय दा मोनानाय जोंहाजों सिनायलांदों जोङो मोनाद्रायदों जोंना एसे सानावनो फैनांगौमोन जोङो जोबबाय गरमथार जिनो ओमफ्राय थांसिगोन आंहाबो बेलेग लामाजों थांसिगोन इहाबो बेलेग लामाजों थांसिगोन गैयानो बाय बाय मेथाइ जाहैनो हागौमोनलाय दखानाव नोंसोरबो मोनाबाय लांबायसो जाथ'ला बेयो भिडिअआवखायसो बिदि लिंफ्लादों नोंखाय आं लिंखायो अनखायो आं बयखौबो ओरैनो आंखौ गाज्रि एरना होनो होननानै बुंफ्लाखाथारदों भिडिअआवसो हरलाय गोसो गुवार मानसिखौ बिदि अयनाय खोन्थानाया फाब जागोनहाय फाब जागोनथ' जिखुनु जाया थांनोसै लोगोफोर बाय बाय नै इहा बुरैनो फट' खेबदों दे बाय बाय